थास'खौ बासिनोसै जा बुरजा नायै लोगोफोर थास'आ आंना हेल' sonapwr मादैयानो दिनै जा गोथाव गोथाव राजा खाना जाहाथ' आफानि माबाया जोब्बाय नालाय एबार बेदरा मोनजाबाय ओमफ्राय मोनजानाय जि रायखस बादि जानो नागिरलाय नै माबाया गिदिर गिदिरसो जानो हागोन ना हाया नायनोसै sonapwr सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै नायलांदोलाय दिनैबो जोबजासिम ओमफ्राय ओंख्रिया थास' बेदरजों ना गोरलैजों फैखागोनसो दिनै गोथावआनो थाबथागुलायथारनो मैया आफामोननाव जादों ओजोंहा ज' संनानै जाबाय गोथाव मोनजाथारदों sonapwr आङो मैया आफानि दसायावहाय मा खालामामोन बेखौ दा ससे क्लिप देखायलांगोन आं दा जाखांनानै लास्टआव नोंथांमोनहा एसे नायलांबानो जाबाय अननानै जानायखौल' नायनाङा जाखांनायनि उनावबो एसे नायना होदो ना गोरलै दाख्लै ना मोननायफ्रा बेखौ दोआव फिसिना दोनदोंना जा मोजां दंखाबावोसो सथिबा माखासे थैबाय एसे एनै लोगोफोर दाख्लैहा जाय नायदोंमोन मानसिफोर हांसो बेदरखौ मैया आफानि दस्रायावहाय लांफानानै जाहैदों बिब'मोनहा बिहरबायना हांसो गोरानखौ लाबोफा जानो होननानै बिसोरजों ज' जाहैबाय फुजा जोबखांनायाव ओंख्रिया गुदुंथार आं बेखायनो गामलायाव लादों माबाबोथाय 뭐다
लोगोफोर आं मैया भिडिअ हगाराखै ना टाइमखौ मोनाखै खामानि दुहुमावहाय भिडिअ हगारनो टाइम आं हर थाहैखादों नालाय मोनायावनो 7थायावनो सिखारबाय माबा माबि मावबाय मावनायखौथ' मा खोन्थाबाय थाना फुंनि 4थायावनो सिखारना लाहार फाहार खालामबाय भिडिअ बानायलायासै आं दामानि भिडिअआबो भिउ जाया नाया मानसिफ्रानो बयहाबो माइ हानाय मा हानाय बेस्थ'खाय नायाखै जानो हागौ गोथाव थास' बेदराबो हजों न'आवनो जावनानै लाबोबाय मैया जि जानो लुगैखानानै लाबोनाय जाफैथारबाय आङो दिनै फुङावहाय खस्थ' मस्थ'बाबो सैनानै आंना लुगैबाथाय लुगैबाय गिदिरानो दंथारबावसो Mari sing depnya ambai. Kalau mau panas ya. Aja sasia spani mungau isi delaibai. Spani mungau isi delaibai malai saja balai lainane. Buybe isi de. Ah sasia salin sih no hoda. Sebagai dercina salin sih no. Diनै बिफानि दसा गारगोन नालाय जों दसा गारो जोंहा बर'फोरनि नेम ओमफ्राय मैथाजों दाउजों संनानै जाहोनांगौनो जेनेबा आफानो संनानै जाहोनसै मैथाजों दाउजों नेम दंनो खिन्थु बे नेमा जोंनि जायगायाव गैया अबेबा जायगायाव गैया जोंहाबो बिदि नङा आंनि बोरायनि गामियाव ओमफ्राय ओरैहाय आफामोननियावहाय बे नेम दंनो मैथाजों दाउजों संनानै जाहोनाय ओमफ्राय sonapwr सोरहा मैथाजों दाउजों संनानै जाहैयो थैबा खोन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव नेमाथ' बयनाबो आलदा जुदा नालाय देखायलांसै आङो दिनै मा देखायलांनो हायो नायलांदो फुजा होनायखौबो आं देखायलांगोन मारै मारै फुजा होयो बेहाय ओंखाम ओंख्रि संनो नै बेखौ लाहार फाहार खालामबाय बिदि खोंनानै सङो बिस्रा मालाय लायद' अजाखौ लायद' नै मालाय जि अर सायसावथारदों मानसिफ्रा गोजां बोथोर समायलायथारबाय नै जोंहा ओंखाम संहांबाय नैबे जोंना ब्र'आ माबा लादोंमोन नालाय दसा लाखिदों बेनो संनांगौनो ओमफ्राय संबाय आरो ओंखाम संबाय दा ओंख्रि संनायखौबो देखायनोसै आङो नै बेबायदि थनायाव बावजोबगोन आरो दा बोखारलाय नै मालाय दाउ बेदर संबाय आफानो मैथाजों दाउजों एरहरदो देलाय एरहरलाय बोलानानै खम गोथाव जासिगोन बे थाइजा माबा माबिया नै एसे थाया नै
नै जुथा जुथि बावजोब्बाय केन्देलबो बावहरदो ओंखाम ओंख्रि खुरजोब्बाय नै बावनो बै माबा हानत नारि होनो नालाय मिलिबाय दैया ना हरो बेदर हरो जाबाय दे जाबाय बिदां माबा सावरना दायो बायराव सुदो फिसाला गिदिर बेयो जोंनि बिदा फैसाखौ नैबे जोंना बिब' देरसिन फिसाजो गिदिर बे बावलायबाय आनै बेयो आफानि बिनानाव आनै बाजै बे बिहामजो देरसिन बेहा बिहामजो गिदिर बिबोनां बेहा फंबायनि हिन्जाव बिहामजो उन्दै नैबे लांदाङाव आबै नै बेहाय दाउनो मोनसेयावनो दे मोनसेयाव होबाय दे दे हांलि मालाय होनो नागिरदों होनाया माथो साखो सानसे गाबसि मान साखो जायो दे सारजोबखादों फैसाखौल' सारदो दे नै नोंजामादैया होबाय नै जालांदो नोंजामादै होननायखौ फैसा नाव बारलांदो मा दाउखौनो हायादों एसे दावखो बेवहाय दावखो बे आंगुराव होदो दे जालांदो आबौ होनदो जालांदो आबौ जालांदो होनदो खुलुमदो दे अनाय मोनसेबावनो बिजों नङाथ' जायो खुलुमदो रबिबार फुंजा मोथुसिनखौ लानानै आंगोनि न'खरनि दिनै दया बोथु बोथुखौ लानानै आं गोदोनि आं गिबि दिनै फिसाला दिनै फिसा हौवा दिनै बेयावनो सुनानै गारहैजोबनोसै बेखौ बायबानो मोननायालाय नै जोंहा दसाखौ बयबो रिदि रिदां लानानै गारहैजोबनोसै ओरै बाहेरायाव सासेया उन जालांबाय आवाथि खन्द' लिरनोसै लिरसै माने लिरखांबाय भिडिअखौनो लानो बावलायलाङो मादैया दसा होखांबाय एबार आवाथि सावस्रांसै जा नेमलै सयथि सानसेबाबो जोबनाय नङादां बे खालामखांनानै नै जोंना बिमाया आवाथि सावनो हायासै बेयाव जिरायनानै आवाथि सावनो हाया दिनैनिफ्राय जोंहा बेदर मोनजासिगोन नालाय अमा बेदरा नै सारायसे लाबोखाबाय जाग्राफ्राबो बुरजा नालाय दिनैनिफ्राय संनानै मोनजासिगोन जानोसै बयबो ज'नो बिजामादै बिजामादै फिसाजो जाथि बंस' जमा जमि ओमफ्राय नै बाहायबो दाउ दं दाउ बेदर लाबोबाय नै माबा रेजेकखौ लाबोआखै अमा बेदरखौ आं रेजेकखौसो बिहरदोंमोन मा रेजेक जानांगौ आदै दाख्लै बङाइगावआवबो जि खेबना लादों बे खेबखांबाय आरो बे फैलाय आंजों आरो बे खेबखांना आरो दस्रा फैलाय आंजों एसे रुगारबाय सिख्लाफ्रा आंना बिजादैफ्रा नायोना बिरादनो आंनि भिडिअ आंनि भिडिअ नायोना कमेन्टआव खोन्थाहर सेंग्रासो आंना फंबाया नै फंबाया आंना नैबो सेंग्रासो आइ मा खारजोबखो साख्रि दङ आरो नैबेयाबो सेंग्रासो साख्रि लायाखै आर्मि बियो
लाथ'वानो एसे बिल्डिं सिल्डिं बानायखांनानैसो लागोन जाहैदों ओमफ्राय ओरैहायबो हाग्रा सनफैलायबाय जोंहा ओरैहाय आलासि जिरायग्रानो साहा लोंग्रा आलासि जिरायनानै ओमफ्राय नै ओरै सावबाय या गोसो जादों नै मालाय सेंग्राफ्रा जि मावदों नै थास' बेदर दङलै थास' बेदरखौ लांनांसिगोनसो आंहा औ नै लोगोफोर थास' बेदरा मोनबाय बिलाय आयै नै बिलाय नै बेखौ मोनसे दाउसा खर' थास' थास'खौ बासिनोसै जा बुरजा नै लोगोफोर थास' आंना बरिया दाउसा खर' जालायबाय थास' बेदरजों ना गोरानजों बेसेबां गोथाव जायो मिथिगौ ना लोगोफोर मादैना खाजाया बरिया साइज खालै गासिबो साफा खालामग्रोजोबनोसै लोगोफोर आं